खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौ बड' जब निउसनाव बरायफिनबाय आरो बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायफिननाय जाबाय जोंहा लोगोफोर उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंहा गभर्नमेन्टनि मोनसे रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों बे रिक्रुटमेन्टनि बागैनो आं नोंथांमोननो बे भिडिअजों खोन्थानो सानदों बे रिक्रुटमेन्टआ लोगोफोर बे साख्रिया जोंहा डेभेलपमेन्ट अफ इडुकेसनेल स्टेटास अफ चिल्ड्रेन एनजिअ जोंहा बेनिफ्राय रिक्रुटमेन्टआ ओंखारना फैदों डिस्ट्रिक्टआ जाबाय जा उदालगुरि बिटिएडि आसाम बे डिस्ट्रिक्टनिफ्राय माने उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंहा साख्रिया बे रिक्रुटमेन्टआ ओंखारना फैदों बे रिक्रुटमेन्टनि गासैबो डिटेल्सखौनो आं नोंथांमोननो बे भिडिअजों खोन्थानो सानदों बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो नोंथांमोनसिम आं मोनसेल' रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै बड' जबनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना सानफ्रोमबो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन आं गिबियावनो नोंथांमोननो खोन्थानोसै साख्रिनि नेम अफ द पस्ट माने साख्रिनि नामखौ नोंथांमोननो खोन्थानो सानदों आङो जोंहा फार्स्ट नामावनो दङ डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजार एन्ड ट्रेनि जायखौ सर्ट फर्मआव DPMT होनना बुङो बे जाबाय जा फार्स्ट नाम्बार साख्रिनि पस्टनि नामा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोननो ग्रेजुएसन नोंथांमोना जायखिजाया ग्रेजुएट जानांगोननो नोंथांमोना सोरबाफोर ग्रेजुएट पासबा बेजों लोगोसे नोंथांमोननियाव थानो नांगोननो 6 मान्थनि कम्पिउटार डिप्ल'मा सार्टिफिकेट थानो नांगोन जुदि नोंथांमोना ग्रेजुएट पास जाबाय डिग्री पास जानो हाबायबा बेजों लोगोसे नोंथांमोननियाव जेनेबा कम्पिउटार सार्टिफिकेट दङ 6 मान्थसनि अब्ला नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय अनलाइनै एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिनि थाखाय लोगोफोर जा गासै टटेल भेकेन्सिया 34 जन दङ ओमफ्राय सेलारिया 22,500 निफ्राय स्टार्ट जागोन होनना बुंदों बेजों लोगोसे बेहाय टेक्स टीए डिआरनेस एलाउन्सबो एक्सट्रा दंबावो बेजों लोगोसे इनक्लुडेड जागोन आरो लोगोफोर बेनिफ्राय जोंहा सेकेन्ड पस्टनि नामा जाहैबाय प्रजेक्ट मेनेजार जायखौ सर्ट फर्मआव PM होननानै बे बुंदों बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय बेबो एडुकेसनेल क्वालिफिकेसना सेम टु सेमानो नोंथांमोना जायखिजाया ग्रेजुएट पास जानाय जानांगोन डिग्री पास जानाय जानांगोन जायखिजाया स्ट्रिमजोंनो आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा साइन्सआनो जा जायखिजाया नोंथांमोना ग्रेजुएट पास जानाय जाथारनांगोनना बेनिफ्राय नोंथांमोननिया बेहाय 6 मान्थसनि कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा डिप्ल'मा कम्पिउटार दङबा नोंथांमोननिया 6 मान्थसनि अब्ला नोंथांमोना बे प्रजेक्ट मेनेजारनि थाखाय बे एप्लाइ खालामनो हागोन ना बेनाबो पस्टआ सेम टु सेमानो 34 था दङ गासै जोंहा टटेल पस्टआ लोगोफोर ओमफ्राय सेम टु सेमानो सेलारिया सेम टु सेम नङा एसे खम बेना सेलारिया नैबे 20,500 निफ्राय जा सेलारिया स्टार्ट जागोन आरो लोगोफोर स्टार्टसो जागोन बेनिफ्राय जा माने बेहाय टीए DA माने एक्सट्रा एलाउन्सफोर दङ होनदों आरो लोगोफोर बेनिफ्राय जोंहा बेहायनो थार्ड नम्बर पस्टनि नामा जाबाय प्रग्राम क'अर्डिनेटर होनना बुंदों जायखौ सर्ट फर्मआव PCO होनना बुङो बेनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मात्र जानांगोननो लोगोफोर हायार सेकेन्डारि पास जानाय जाथारनांगोन ना नोंथांमोना सोरबाफोर जुदि हायार सेकेन्डारि पास जाबायबा बेजों लोगोसे हायार सेकेन्डारिया नोंथांमोननि पार्सेन्टआ जानांगोननो 50% नोंथांमोना हायार सेकेन्डारिखौ 50% मार्क लानानै पास जानो हानाय जानांगोन माने 50%नि बारा जानांगोन आरो जुदि नोंथांमोननि पार्सेन्टआ 50%नि खमबा हायार सेकेन्डारियाव अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा बेजों लोगोसे हायार सेकेन्डारियाव 50% जानायजों लोगोसे नोंथांमोननि माने कम्पिउटार डिप्ल'मा थानो नांगोन ना नोंथांमोननियाव 6 मान्थसनि कम्पिउटारनि डिप्ल'मा थानो नांगोन ना कम्पिउटारनि माने 6 मान्थसनि कर्स लानाय थानो नांगोन ना सार्टिफिकेट अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ लोगोफोर 136 दङ बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा एप्लाइ खालामबानो जाबाय अनलाइनै जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय बेनि थाखाय जोंहा सेलारिया लोगोफोर 18,200 निफ्राय स्टार्ट जागोननो सेलारिया ओमफ्राय जोंहा 4 नाम्बाराव दङ लोगोफोर प्रजेक्ट रिप्रेजेन्टेटिभ्स बेखौ जोङो सर्ट फर्मआव PRबो होननानै बुङो बेनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन लोगोफोर मात्र माने हायार सेकेन्डारि पासल' जानांगोन विथ हेभिं ए गुड कमिउनिकेसन स्किल बेजों लोगोसे मा थानो नांगोन नोंथांमोना नोंथांनि माने बुंनायनि कमिउनिकेसन स्किला मालायफोरजों इन्टारेक्सन खालामनायनि हुदाया मोजां जानो नांगोन होनदों बेखौथ' नोंथांमोना जेबो बिनो सार्टिफिकेट बेफोरबायदि जेबो होनांगौनि गोनांथि गैया मात्र नोंथांमोना जानो नांगोननो हायार सेकेन्डारि माने क्लास 12 खौल' नोंथांमोना पास जानाय जानांगोननो जेखिजाया पार्सेन्टआनो जा जायखिजाया नोंथांमोना पास जाबानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोननो बेनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ गोबां दङनो लोगोफोर 340 ता जा गासै टटेल पस्ट दङ जुदि नोंथांमोना सोरबाफोर हायार सेकेन्डारि पास जाबायबा नोंथांमोना अननानै एप्लाइ खालामना ला लोगोफोर बेहाय नोंथांमोननियाव जेबो पार्सेन्टेज बियाखै हायार सेकेन्डारि पास जाबानो जायो नैबे प्रजेक्ट रिप्रेजेन्टेटिभ्स बे साख्रिनि थाखाय गासै टटेल पस्टआ गोबां दं होनखादों आं नै 340 जोंहा गासै टटेल पस्टआ दङ बिनि थाखाय जोंहा सेलारिया लोगोफोर बे प्रजेक्ट रिप्रेजेन्टेटिभनि सेलारिया 10,200 निफ्राय सेलारिया स्टार्ट जागोन जुदि नोंथांमोना सोरबाफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा अनलाइनै एप्लाइ खालामनो हागोन बेहाय आरो नोंथांमोननि बैसोआ जानांगोन बेफोर साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय 18 बोसोर जाथारनाय जानांगोन 18 बोसोरनिफ्राय 45 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो हौवासा हिन्जावसा गासिबो केन्डिडेटआनो माने एप्लाइ खालामनो हागोननो ओमफ्राय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव एप्लिकेसन फिस हिसाबै होनो नांगोननो 150 माने
150 थाखा नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट खालामनांगोननो एप्लाइ खालामनाय समाव। एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइट होनाय दङ। बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनदों। जुदि नोंथांमोना सोरबाफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा अननानै भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनाय लिंकआव नोंथांमोना थांनानै एप्लाइ अनलाइन खालामना लाहैबानो जाबाय। एप्लाइ अनलाइना लोगोफोर जोबथारसिगोन जोंहा 27 नभेम्बरावनो जोंहा अनलाइन एप्लाइ जोबफैगोननो। एप्लाइ अनलाइना सोलिगासिनो दंखायो, बेनिखायनो नोंथांमोना गोख्रै 27 नभेम्बरनि सिगां एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। आरो बेहाय जोंहा लोगोफोर सेलेक्सन प्रसेसा बोरै जागोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि। जोंहा सेलेक्सन प्रसेसा मोननै रोखोमनि जागोन, माने मोननै आयदायै लानाय जादों सेलेक्सनखौ। फार्स्टआव अनलाइन रिटेन एग्जाम जागोननो, जाय एग्जामनि डेटआ जोंहा नै लोगोफोर 30 माबायावनो जागोन, 30 नभेम्बरावनो जागोन जोंहा रिटेन एग्जामा लोगोफोर। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। नै एप्लाइ अनलाइना 27 नभेम्बरावनो जोबगोन, ओमफ्राय जोंहा एग्जामाबो जागोननो 30 नभेम्बरावनो जोंहा एग्जामखौ लानाय जादों बेहाय। ओमफ्राय जोंहा अरेल लागोननो, फार्स्टआव रिटेन एग्जाम जासिगोन, बिनि उनाव माखौ लागोननो अरेलखौ लागोननो, माने नोंनाव इन्टारभिउ लागोन आरो सोंगोन। बे अरेल लानाया जोंहा 9 माबानिफ्राय जागोननो 9 डिसेम्बर, ओमफ्राय मोनसेया 10 डिसेम्बर। बे मोननै डेटआव जोंहा माने अरेलखौ लानाय जागोन आरो माने इन्टारभिउखौ लानाय जागोन होनना बे बुंदों लोगोफोर। नोंथांमोननो आं दायो डेटखौबो खोन्थाबाय। जायगाया जाहैबाय जोंहा लोगोफोर उदालगुरियाव जागोन। अनलाइन एग्जामाथ' अनलाइन रिटेन एग्जाम जागोन, बेथ' जागोन अनलाइनै। ओमफ्राय अरेलाथ' जोंहा माने अफलाइनसो जागोन, बेयो उदालगुरियाव जागोन बे अफलाइन अरेला, माने इन्टारभिउ आरो। ओमफ्राय बेहाय मार्कआ होनाय दं लोगोफोर। रेसनिंआव थागोन मार्कआ 20 मार्क्सनि थागोन, ओमफ्राय कम्पिउटार स्किलाव 20 मार्क्सनि थागोननो, एप्टिटिउडआव 20 मार्क्स थागोननो, ओमफ्राय जेनेरेल स्टाडिसाव 20 मार्क्स, आसामिस हिस्ट'रि, बे आसामनि हिस्ट'रियाव मा थागोननो 20 मार्क्स थागोननो। बे जाबाय माखासे मार्कआ लोगोफोर, नोंथांमोननियाव सोंगोन बिनिफ्रायनो कुइसन, ओमफ्राय एग्जामाव बिनिफ्रायनो फैगोननो। नोंथांमोना एसे रेडि जाबानो जाबाय। सोरबाफोर जुदि एप्लाइ खालामोबा 30 नभेम्बरावनो जोंहा एग्जामाबो, बारा गोबावनो गैला। ओमफ्राय रेजिस्ट्रेसन खालामनाय समाव नोंथांमोना मा होनांगोन बेखौ नैबे होनाय दङ लोगोफोर, नोंथांमोना नायनो हागोन। नै स्केन कपि जानाय जानांगोन, पासपर्ट साइज फट'ग्राफ, नोंथांनि फट'ग्राफ जानो नांगोननो, ओमफ्राय फट'ग्राफ नांगोन, ओमफ्राय सिगनेचार नांगोननो, नोंनि सिगनेचारखौ नोंथाङा स्केन खालामना होनो नांगोन। बिनिफ्राय माखासे डकुमेन्टसा जाबाय, मा डकुमेन्टस आपल'ड खालामनांगोननो, एडमिट कार्डखौ होनो नांगोनना नोंथांमोना, मेट्रिकनिखौ एज प्रुफ हिसाबै, मेट्रिक पास जानायनि बे एडमिट कार्डखौ नोंथांमोना होनो नांगोन। ओमफ्राय सार्टिफिकेट, नोंथांनि बे मेट्रिक पास जानायनि सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होनो नांगोन, मार्कशिटखौ। बिनिफ्राय नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेटखौ होनो नांगोन। जुदि बै सिगांनि बे माखासे बै मोननै रिक्रुटमेन्टखौ नोंथांमोना एप्लाइ खालामोबा बेहाय माने कम्पिउटार सार्टिफिकेटखौ होनो नांगोन होन्दों, होथारनो नांगोन, नङाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा। नैबे माखासे पस्टनि थाखाय, नैबे मोनथाम पस्टनि थाखाय, नैबे फार्स्ट पस्ट, ओमफ्राय सेकेन्ड पस्ट, बे थार्ड पस्ट, बेसोर मोनथामाव जों माने बे कम्पिउटार सार्टिफिकेटखौ नांथारगौ। ओमफ्राय लास्टनियाव जुदि नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट गैयाबाबो एप्लाइ खालामनो हागोन। बेखौनो बे होनाय दं। नोंथांमोना आं दायो खोन्थाजोब्बाय मा डकुमेन्टस आपल'ड खालामनांगौ। नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटनि बे अफिसियेल नटिफिकेसनखौ भिडिअ डिसक्रिप्सनाव मोननो हागोन लिंकखौ, नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। एप्लाइ अनलाइन खालामनायखौथ' नोंथांमोननो खोन्थाखाबाय आङो, अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं होनानै दोनखादों, एप्लाइ अनलाइन लिंकखौ। नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा अननानै भिडिअ डिसक्रिप्सनाव होनाय एप्लाइ अनलाइन लिंकआव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामहैबानो जाबाय। बेनोमोन लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं खोन्थाहरबाय। गोसो गुदुं मानसिफ्रा नोंथांमोना गोख्रै एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, आरो अननानै लोगोफोर अननानै शेयार खालामना होलायबानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर, आरो माबाफोर प्रब्लेम मोनोबा अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। गोजोन्थों।